फोरबोनिफ्राय बयखौबो गोदान बोसोरनि मागो दमासिनि खुलुमनाय बावहरनाय थालायबाय। आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायना बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दिनैहाय आङो मा मा शेयार खालामलांनो हायो स' नोंथांमोनजों एसे दिन्थिलांलायनोसै। ओरैबायदि खुवा खुदों आरोना दिनैहाय लोगोफोर, ओरैबायदि खुवा मानसिखौनो नुहुरा आरोना, गोजाननिफ्राय लामाखौनो नुवा, खुवा खुवा जाजोबदों। जोमग्रा ये बढ़िया फैंसी स्टोन नहीं कलर का स्टोन 5 है ना? हाँ। इधर लाओ तो हम देखता हूँ कितना है। 130 है 130 है 50 में मिलेगा ये सब कहाँ 30 रुपया में। 50 हो तो रखेगा नहीं, 50 वाला अच्छा नहीं है रे इससे वाला धोने से खराब होगा ना। गाइसमोन जोङो दायो मोनफैलायबाय देलाय मालाय ओंखारनानै रुपुहियाव जोंहा बिजावजालि लोंहानि न'आव। स' नोंथांमोना दिनैहाय जोङो जानाय लोंनाय मा मा संनाय खावनाय शेयार खालामनाय नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर। नै दायो फाइनालि मोनफैबाय। मानसिफोरा बोजा थांजोबदों। आबौ आबैयालाय होननाय बाबु मोनसे आंनो बाबु नै फंबाया लासिदों। मैया मानो खाखुमाबोनाय नोंलाय दसेनो नोङो? इ फैबा न' नै दा जोङो मोनफैबाय आलासिनि न'आव। 10 थाखानि 10 थाखानि सोनाय नायनाय 10 थाखा। बिजामादैया आब'नो गस्ला लाबोदों। बिजामादैया दिनै मागोनि दिनाव फैदों आरोना। सानसुमा गग्रा फिथा एवबाय, जि फिथा एवग्राया गाहामथार बिस्राना, रावबो मावग्रा गैया आरो बिस्रा। बिसाना किटचेन रुमा एकदम माल बुस्थु दोननायानो मालाय एकदमबारे आंखाल गैया माल बुस्थु थिखांनानै दोननायनिबो। जों मोनजागोन दा दाउला खासि। आयो दुनिया दाउ गोदाबाय दं। मालाय बिजामादैया सुइटार लाबोदों एकदमबारे गावनि फसायनाय फेभरेट बोसोर गोदाननि। नै बिखैजा ना बिजामादै फैगोनखायनो मालाय रेडि एखेबारे। तुम खाओ मैं खिलाएगा, ये खाओ। प्यार से खिला दिया। फाइनालि आङो गुमै लोंहानाव मोनफैनानै नै दायोहाय ना एवफ्रामग्रोबाय। ना एवनायनिफ्राय स्टार्ट जालांसिगोन संनाय खावनायफ्रा। आं मा मा संनो हायो गेसावबो खावसे संदों। आङो संगोन दाउजों सबाय। आं दाउखौ सिगांगो एवफ्रामना लाग्रोगोन, ओमफ्राय गेसावनो आब'आ रुबायसो थाखादों। ओमफ्राय आङो नै दा बिलाहिजों नाखौ संबायानो आरोना। बेनिफ्राय लासै लासै एवलांबाय थानोसै, संबाय थानोसै। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि संनाय खावनायखौ। दिनैहाय गुमै लोंहा रावबो गैया नालाय, ओंखायनो जाय फैयो संनानै जानो गोनां जायो आरोना। दायोहाय बिलाहिजों नाखौ संखांबाय, ओमफ्राय नै दायो आङो दाउखौ एवबाय आरोना। दाउ एवनायनिखौ एबार स्टार्ट खालामलायबाय, ओमफ्राय एवफ्रामनानै सबायाव होलासिगोन आरोना। गोथाव मोदोमफ्रु जानोसै जोंफोरो दिनैहाय जानायखौ। स' नोंथांमोना भिडिअ'आव नुवाबाबोथ' संनाय खावनायखौनो नुखाजोब्बाय आरोना। दायो जोङो ना एवनायफोरखौ जाहोलांबाय दं, बेदर एवनायफोरखौ। आंबो जालायदों। नै दायो जोङो बेदर एवबाय दं आरोना, ओमफ्राय जोङो जालाबायनोसै दायो, लोंलाबायनोसै। नोंथांमोननो लोंनायखौ शेयार खालामाबाबो माने जानोसै आरोना जोङो। ओमफ्राय मोनहां मोनहां जाबायानो, फ्राय संनाय खावनायफ्राथ' जाजोबखाबायानो। दायोहाय बिलाहिजों नाखौ संखांबाय, ओमफ्राय नै दायो आङो दाउखौ एवबाय आरोना।
दाउ एवनायनिखौ एबार स्टार्ट खालामलायबाय ओमफ्राय एवफ्रामनानै सबायाव होलासिगोन आरोना गोथाव मोदोमफ्रु जानोसै जोंफोरो दिनैहाय जानायखौ नोंथांमोना भिडिअआव नुवाबाबोथ' संनाय खावनायखौनो नुखाजोब्बाय आरोना बेयाव सारायाव गोसोम जायोहाय मान लाबोयो फियाबो रोंखागौ भिडिअआ एखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन बाय बाय लाभ इउ